खालामजोबनो हायो बाव बेरेखा हान्जाहा जेबो आखाय थाया। सिगां समाव जोंहाबो सासे एमसिएलए दङमोन, रबिराम नार्जारी, पर्बतजरा समष्टिनिफ्राय देरहानाय। बै समाव बिपिपिएफ बड'लेण्ड पिपल्स प्रोग्रेसिव फ्रन्ट, अदालगुरियाव इउडिपिएफ इउनाइटेड डेम'क्रेटिक पिपल फ्रन्ट होननानै मोनसे आफाद दङमोन। प्रदीप कुमार दैमारी बिथाङाबो एमसिएलएमोन। बे समाव मात्र 20 लाखसोल' फान्ड गावनि समष्टि जौगाखांनायनि थाखाय मोनो। 20 लाख थाखाया मा जानो? मोनसे समष्टिया बिराद गिदिर गिदिर समष्टि, जायनि थाखाय बे हान्जाफोरखौ हमथानानै लाखिनाया गोब्राब जादोंमोन। बै समाव देरहाबाबो जेबो मावनो हायाबा बोरै थागोन रायजो राजाफ्रा? थांनाय 5 बोसोरनि सिगां पिसिडिआर दङमोन जोंहा। आन्दलननि समाव बर'फोरनि आन्दलनकारि आफाद आरो आन्दलनाव लोब्बा थाफानाय हारसाफोरनि गुबुन गुबुन आफादखौ लानानै दाजानाय जे पिसिडिआर, बे पिसिडिआरहाबो 7 जन एमसिएलए दङमोन। एबार जेनजाबनांदों, दुखु गोनां बाथ्रा। मानसिफ्रा गाज्रि नङा, नाथाय बिसिनि आखायाव बोसोराव 30 लाख, जोबनायसिमाव 40 लाख मोनदों बिथांमोना। 40 लाखबा मोनसे गामियाव 1 लाख हरबाबो 40टा गामिल' हरनो हायो बियो। हारसा मानसिफ्रा सानदों गावसिनि बर' गामियाव होबाय, जोंनो होआखिसै। 5 बोसोराव जों जेबो मोनाखै बे एमसिएलएफोरनिफ्राय। दा बिदि साननानै बिथांमोना दुखु मोनदों। आरो बे जोंनि 7 जन जेराव एमसिएलएफोर दङमोन, बेयाव जों गुबुन हारिनिफ्राय भट मोनथ्राखै। दा एबार उल्था जानो थांगासिनो दङ। बिथांमोना बुरजा देरहादोंब्लाबो हारसिङै, नाथाय दायो सरकारा इउपिपिएल आरो बिजेपिनिसो सरकार। दा बिनिखायनो जि खालामगोन इउपिपिएलआ खालामगोन। बिजेपिनि राष्ट्रीय दैदेनगिरिफोर, स्टेटनि दैदेनगिरिफ्रा बुंदों, आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदोंमोन जे जोङो खालि सापर्ट खालामगोन इउपिपिएलखौ। नोंथांमोननि गोसो बायदियैनो, प्रमद बर'नि गोसो बायदियैनो बे काउन्सिलखौ सालाय, जों नोंसोरखौ सुंथागोनल'। जायनि थाखाय समान समानब्लाबो बिथांमोना जोंनो चिफखौ होबाय, डिपुटि चिफखौबो होबाय, स्पिकारखौबो होबाय। मोनथाम जि दङ काउन्सिलाव गिदिर मासि चिफ, डिपुटि चिफ आरो स्पिकारखौ इउपिपिएलनो होदों। बिसोरो बुंदों जोंनि थांखिया काउन्सिलखौ लानाय नङा, नोंसोरखौ मदद होनायसो। आरो बिनिखायनो दायो जों गासैयावबो नुनो मोनदों, जेरै मोनसे बिसिडिसि दानायाव बिथांमोनाबो बिदों नंगौ। मोनसे समष्टियाव समान समान बियाखै। मोनसे समष्टियाव जोंनोबो 3 नांगौ, जोंनोबो 2 नांगौ होनदों। जेराव 11टा 12टा दङ बिसिडिसिआ, बेयाव 3 गाहाम बिसोर बिदों, बहाबा 2 गाहामल' बिदों। सरकारा जों हारसिं जाया, जों 12टाल' समष्टि देरहादों। मानसि सानोबा जोंहा 11टाल' जायो, 11 जनल'। मानोना जोंनि चिफ प्रमद बर'आ 2 समष्टिनिफ्राय देरहादों। 11 जनजों सरकार जाया, जों बिसोरखौ लाफाबावनांगौ। बिजेपिआबो बे समाव 9 जनल' दङमोन। 11 आरो 9 सानोबा 20, 20ल' जायो। सासे नांथारबावगौ। 21टा जाथारनांगौ। 40टायाव 20टा बा समान जायो। मोनसेथ' बारा जाथारनांगोन ना। दा मोनसे बाराया सोरनाव दङ? बेखौ नागिरै नागिरै हिरा सरनिया बर'नि मोनसे दंबावो, बेखौबो लाजाबनानै जों सरकार खालामदों। बादोंमोन मानसिफ्रा, नङा होमबा? मानो बर'खौ लाफादेरखो? लायाबा हामगौमोन। दा जोंना मिलायाबा अंकआनो, नङा होमबा? जों लादेरनानै सरकार खालामनो गोनां जादों। उनाव कंग्रेसनिफ्राय देरहानाय श्रीरामपुरनि सजल सिंहआ, बिथाङा बिजेपिआव हाबदों। बिपिएफनिफ्राय जमदुराव देरहानाय रेवरेवा नार्जारिया बिजेपिआव हाबदों। दा एसे बारा जानानै दं। बिजेपिआ दा 11 जन जाबाय, 9 जनल'मोन। 11 जोंनाथ' लानाङा होन नालाय, जोंना दा 12 थाबथानानै दङ। लानो मोना
सोनो मोना होनना बुङो नङा होमबा जों गोजा जागोन होननाय बायदि नङा होमबा पलिटिक्सआ बिदि जाया गोजोर जानांगौबा सरकारा जोंनो थोजासे जोंनि गावनि पार्टिनि MCLA नांगोन दा बेनिखायनो MCLAयानो जा सोरबा सापर्टारानो जा गुबुन हान्जानियानो जा जायफ्रा जोंनियाव फैगोन जों बिसोरखौ लानांगौ दिनै जोंनि गेजेराव गोबां मानसिफ्रा जइन खालामदों खालामबावगोन एसे नेस्लु खालामदों आंजों रायलायबाय थादों गोबां मानसिफ्रा दावलिगुरिनि मानसिफोर रायलायहैदों चन्द्रपारानि मानसिफोर रायलायहैदों बिसोर साननानै दङ प्रमिलाया मोननाय नङानो माथो राजिब सारासो मोनगोननो राजिब सार मोनबायबा जों एसे थानांसिगोन प्रमिला मोनबा हले जों फैजोबगोन दा बिदि जादों दा नोंथांमोननि गामियावनो जायगानि गामिनि हयथ' केन्डिडेट मोनोब्ला ओरै थागोनदां होननाय एसे थाबावनो हागौ आद्रा नाथाय गाबोन समफोर थिग जागोन जोंना दा बेलासियाव थिग जागोन दा बेलासियाव जोंनिखौ फोसावगोन जोंनि हान्जाया जोंनि फोसावखांबासो गावसोरबो फोसावगोन होननानै मैया जों खौरां मोनदों BPF खौ दा जों फोसावबा हयथ' दा मोनायाव होनो हागौ नङा बिसिना गाबोन होनो हागौ बेबायदि दा एसे आगोल जोंनि मानगोनां चेयारमेन बिथाङा बुंदों TSLC नि चेयारमेन बिथाङा जे आं ओरैनोल' गेलेनो नागिराखै बा आंखौ ओरैनो गेलेहोनो नागिराखै जिहेतु जों मानगोनां प्रमद बर' आरो आं एबसुनि जानानै जों सानैया बिटिआर एकर्डआव जों सागान होदोंमोन आरो जों साफा सागानगिरि जानायखाय बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंथारनांगौआव जोंहाबो आरोबाव मोनसे रल बिफाव जोंहा लाथारबावनांगौ जायनि थाखाय आंखौबो नैबे क'क्राझार सानजा समस्तियाव बिजाथि महरै पार्टिया होदों आरो देरहालाङोबा आद्रा थाबावनाय जोंनि एकर्डनि जेफोर क्लज गोबाङा मावफुंजाबाय आरो माखासे मावफुंजानांगौ दङ बे आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय आसामनि एसेम्ब्लियाव जेने खोथा बाथ्रा बुंनो हायो बिनि थाखाय दायो पार्टिनिफ्राय आंखौ बिजाथि महरै क'क्राझारनि बे सानजायाव होनो नागिरदों उल्था पार्टिया मिटिं खालामगासिनो दं माबा माबि बुंगासिनो दङ बुंथों नङा होमबा उल्था पार्टियालाय बोरै मोजां होननो नङा होमबा बिराद मोजांलै UPPL ना बिसोर होनबालाय ज' फैजोबगोन ना जोंनाव नङा होमबा लरेन्स इस्लारिया बिराद मोजां जोंनि पार्टिनिफ्राय साबसिन बियो होमबालाय मा जानो नङा होमबा जेसेबां हायो आंखौ गाज्रि होननांगोन नङा होमबा होमबासो ना मानसिफ्रा मोजां मोनगोन नङा उमुक खालामदों एबसुआव थानायाव उमुक खालामदों तुमुक खालामदों होनग्राया सोर दाना बेखौ नायनांगौ जालायबाय दाख्लै बैयाव रामफलाव मा होनो आफलागाव मिटिं खालामदों बिराद होनदों आंखौ माबा माबि होनग्राया सोर होनग्राया जोंनि डिस्ट्रिक्ट एबसुजों एक्सपेल खालामनानै होहरजानाय प्रहलाद ब्रह्म बै रामफल बिलनिनो दा बिदियालाय जोंखौ बोरै मोजां होनो नङा होमबा आं सेन्ट्रेल एबसुनि सेक्रेटारि जोंना डिस्ट्रिक्टआ एक्सपेल खालामबाय खालामगोन ना खालामा नों जुदि गाज्रि मावोबा जुवा होनानै फैसा लाखोमाबाय थायोमोन बियो जों क'क्राझाराव बिदिया सोलिया क'क्राझार एबसु होनोबा सबसे बांसिन डिसिप्लिनखौ मानिनानै सोलिबोनाय जोंनि आसामाव जेसेबां एबसु दङ जेसेबां जिल्ला कमिटि दङ बे सबसे बांसिन जिल्ला कमिटि बांसिन नियमखौ मानिनानै सोलिबोनाय एबसुआ जाबाय क'क्राझार एबसु रसा नांथों जोङो जुवानि फैसाजों जों संगठन खालामा आरो बियो स्रोद बोसोरनैसो बे जुवानि फैसा लाखोमा बियो सोलिहोबोबाय थादों आरो जेब्ला जोंनि क'क्राझार जिल्ला एबसु बर' समाज ट्राइबेल संघ आबोर बर'नि गुबुन आफादफोरखौ लानानै आं जिल्लायाव थाबोनाय समनिफ्रायनो जोङो डिसिनो मेम'रेन्डाम होयो मेला जाथों रंजा बाजानि थाखाय सानसे साननै जाथों जुवा होनो मोना होननानै जों बुंबोबाय थादोंमोन बे आरो स्रोद खालामो पुलिसा होहोबाय जोंनि आनसलिक क'क्राझार थांनानै बुंबाय मानो होखो नोंसिनि मानसियानो होदों आरो जोंनि मानसिया बोरै होखो एबसुआ बादा होग्रासो बोरै होखो सोर होनफैदों नाय नंखाय नंदोंबा नैबे नाम्बारजों हरगासिनो दं उमुक नाम नोंसिनि डिस्ट्रिक्टनिनो सेक्रेटारिनो बेनोथ' फैसा लाबायना हुलुस थुल जालायलायनाय जाबाय मिटिं जागुलायबाय सोंबाय गावनावबो लादोंखौ होनबाय जायनि थाखाय जोंनि डिस्ट्रिक्ट एबसुआ एक्सपेल खालामो बेबायदि माखासे मानसिफोर जाय जेखि होना मानो
जों बै मानसिनि बेकग्राउन्ड बेखौ जों नायगोन सोर होनदों मानो होनदों नङा होमबा दा जोंखौ बिटिआर रेकर्ड खालामनायखाय माखासे मानसिया होनबाय थादों थगायबोबाय जाथिखौ थगायबाय जाथिखौ फानबाय बायदिसिना होनगासिनो दङ मोननै जे एकर्ड बे मोननै एकर्डजों दानि बिटिआर जे एकर्ड बे एकर्डखौ जों होनबा रिजायलायनानै नायनोसै अख्रां गोमसारनाय डिवाइड आसाम 50-50 स्ल'गानजों 6 बोसोर गिलु बालु सोमावसारनाय जि आन्दलन बे आन्दलनाबो कुनु मोनसे कन्स्टिटिउशनेल सेफगार्ड गैयै मोनसे फिसा अट'नमास काउन्सिलाव बै समाव सुक्ति खालामनो बाध्य जादोंमोन दिनै जों सोंखारियाखै नाथाय थासारिया हयथ' बै समाव बै समनि लिडारफोरखौ मेयार मोनसे फिसा मोनसे अट'नमास काउन्सिल एखौ नाजावनो थाखाय हयथ' बै समनि थासारिया बाध्य खालामदोंमोन फिन सोमावसारनाय जादों गोबां मानसि थैदों गोबां सातजाला जानांदों गोबां सत बांसा जादों गुलि अरनानै सत बांसा जादों आलादा रायजो नांथारगौ होननानै नाथाय बेबो फैयै 2003 मायथाइयाव 6 शिड्युल मोनसे काउन्सिल लानो गोनां जादों बे 6 शिड्युलाबो आसामाव थानाय कार्बि आंलं 6 शिड्युल बायदि नङा डिमा हासाव बायदि नङा एमेन्डेड बाहाय सोदां जानाय मोनसे 6 शिड्युलखौ जों लानो गोनां जाबाय 2003 मायथाइयावबो 2010 निफ्राय जोंनि समफोरनिफ्राय फिन जोंनि थामथि सोमावसारनाय हाबाफारिया जादों आन्दलन खालामदों दिल्ली दिसपुरजों सावरायलायनाय जादों सावरायै जों आलादा रायजो मोनाखै नंगौ बेखौ जों स्पष्ट खालामदों दिनैनि थासारियाव गावजों गाव गावस्रा-गावस्रि होबथालायो बिपिएफआथ' होबथादों आन्दलन खालामनायाव थांहोआ मानसिफोरखौ रायजो मोना बायदिसिना क्राइटेरिया गैया होननानै बिपिएफनि प्रेसिडेन्ट आगोलनि चिफ हाग्रामा महिलारियानो बुंदों खुला खुलि दिल्लीयावबो बुंहैयो रायजो जाथावथाव जोंहा बेबायदि क्राइटेरिया गैया जोंनाव आईएएस गैया आईपीएस गैया बिथांमोना बेबायदि खुला खुलि बुंबोबाय थादों आरो दिनै बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव बिटिआर सुक्ति खालामगिरि एबसुखौ एनडिएफबिखौ आरो जोंजों थाफानाय लोब्बा आफादनि मानसिफोरखौ दिनै बिथांमोना बायदि रोखोमै होननानै बिथांमोना दिनै बानसावगासिनो दङ थगायसुला थगायदों प्रमद बर' हारिखौ फानबाय जोबथा एकर्ड खालामनानै फैबाय बायदिसिना बुंनानै बुंदों जोबथा एकर्ड नङा बियो रायजोफोर जोंनि समनि जोबथा जोंनि समाव जानाय मोनसे एकर्ड सेमिफाइनालाव एकर्ड जाया 1993 मायथाइयाव बै समनि एबसु आरो बिपिएसनि दैदेनगिरिफ्रा जों लाफ्लानोसै जों खालमासि खालामफिनबावगोन होननानै आन्दलन खालामफिनबावगोन होनबा 1993 मायथाइयावबो एकर्ड जाया जेब्ला आन्दलनखौ दोनथ'यो जोबथ'बाय फोजोबबाय होनना बुङो होनबा एकर्ड जायो 2003 मायथाइयावबो बिएलटिफ्रा जुदि बुंनायमोनब्ला जों हाथ'ला जों दोनथ'नोसै जों लाथ'नोसै सुक्ति आरोबाव खालमासिनिफ्राय 2 बोसोरसोनि उननिफ्राय जों आरोबाव आन्दलन खालामगोन होनोबा सुक्तियानो जाया दिनैबो नैबे समाव बियो मोनसे खालामथ'नाय मोनसे एकर्ड जेला भारतआव बेबायदि मोनसे थासारि फैगोन होनबा हयथ' खालामफिनगोन जोंनि उन जोलैनि मानसिफ्रा खालामगोन नोंथांमोननि गथ' गथायनि समाव खालामगोन मोजां थासारि फैनाय लोगो लोगो खालामगोन दिनै नोंथांमोना मिथिगौ जे रावबो सानाखैमोन जे 2003 सनाव सुक्ति जाबाय 7 बोसोरनि उनावनो बेबायदि आन्दलन खालामनायनि मोनसे थासारि फैगोन होननानै रावबो सानाखैमोन सानदोंमोन नामा 2003 आवसो मोनसे एकर्ड जाबाय बर'फ्रा 2010 आव माने 7 बोसोरनि उनाव आरोबाव बिदि आन्दलन खालामफिननो हाबावगोन होननानै सोरबा सानदोंमोन नामा सानाखैमोन 2010 आव भारत सरकारा जेब्ला बिथांमोना तेलेंगानाखौ होनो नागिरो अब्ला मोनसे थासारि फैदों समग्र भारतबर्षआव गासै जोंनि हादरावनो रायजो बिग्रा मानसिफ्रा सिरि मोनखांदों कंग्रेस दैदेननाय बै समनि इउपिए सरकारनि आमोलाव तेलेंगानानि जेंनाखौ सुस्रांसिगोन तेलेंगाना रायजो होसिगोन होननाय लोगो लोगो जोंनि एबसुनावबो बे समाव बारा नांफैदोंमोन आरो जोंबो बै समनि दोनथ'नानै जे दाबि बे दाबिखौ बोखांनानै जों आन्दलन खालामदों दिनै 2020 सनाव जोंनि समाव मोनसे जों सुक्ति खालामदों आरो बेनि उनाव भारतआव जुदि बेबायदि रोखोमनि थासारि फैयोबा हयथ' सोरबाया जागायफिनगोन बे समासो थिनगोन दिनै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे सरकार जोंनि इउपिपिएल सरकारनि बैसोआ मात्र मास मोननैल' दान मोननै 6 दान मास मोननै 6 दिनल' जादों जोंनि सरकारा
जे खामानिफ्रा 15 बोसोर मावजायाखै जोंनि नैबे समस्तियाव एमएलए मन्थ्रि होननानै बुङोबा सासे मानसियानो 30 बोसोर बे शासन खालामदों मा मोनदों आरो मा मोनजायाखै एग्रिकालचार मन्थ्रिबो जादों आबाद बिफाननि मन्थ्रि साम्पानिफ्राय दै लाबोयो बै जोंथिंजाय मैया मोनसे मिटिं जादोंमोन बालागाव बर' गामियाव बे बेसेबांबा गोबाव बोसोर जानाय मथावरि खोना लाबोदों बै साम्पानिफ्राय जाय जायनि हाया 2 बिगा 3 बिगा थांजादों थाइसेबो थाखा मोनाखै दिनैसिमबो 20-25 बोसोर जाबाय बे जाम्फै जावनानै लाबोनाया हा थांजानाय मानसिफ्रा थाइसेबो मोनाखै दिनै बेबायदि मेला दङ मैया दलगाव आं मिटिं खालामदोंमोन दलगाव जोंनि बालागाव दलगाव सिआइटिआव मेला हा थांजानाय मानसिफोर दङ सिआइटि जाजेननायनिफ्राय सोदों साख्रियालाय फिक्स पेआव दिनैसिमबो बिसिनि मानसिफोरखौ बिसोरनि साख्रिफोरखौ रेगुलार खालामना होआखै मेला मानसिफोर दङ मेला खास हा दङ बर'फोरना आंनि जायगा हजोंनो 10 खान गामिनि जों दा ज' जानानै थाबायनो थाखाय रेडि जाबाय जोंहा हा पट्टा गैया खास हाजोब इउनिभार्सिटिनि खाथिनाबो खास हा जों लागावबो खावसेया खास हा हालदैबारि होननायावबो खास हा दं मोनसोरगाव होननायावबो दङ भुटियापारा होननायावबो दङ उरुप्लेन गाथिना खास हा थिनालिया खास हा बेसेबां गोलाव सरकार सालायबोबाय 17 बोसोर सरकार मन्थ्रि जाबाय एमएलए जाबाय 30 बोसोर जाबाय दिनैसिम जेबो बेबस्था गैया नायनांगौआ जोंहा बेफोरखौसो नायनांगौ जादों माथो खालामनो एमएलए जादों माथो खालामनो मन्थ्रि जादों 1996 सनाव सावथाल बर' दावराव दावसि जादों सावथाल गामि थाङाखै बर' गामि थांनो हाजोबाखै श्रीरामपुरनि खाथि खाला दाबो 6 खानसो बर' गामिफोर दंबावो जाय बर' गामिफ्रा गोदाव सोराव सोरबा गसाइगाव ट्रेन स्टेशन नि रेल साइडथिं खाला खाथि खाला न' लुनानै दङ सोरबा जारागुरि होननायाव दङ सोरबा बाहाबा दंहैयो लांफिननायनि जेबो पलिसि जायाखै देबोरगाव समस्तियावनो प्रमिला रानीनि समस्तियाव दब्रागाव बै आब' दङ खाथियाव नङा होमबा फिनथिंजायनि बर' गामिफ्रा थांनो हायाखै दाबो जों लागाव दं सयगर सोरनावबा सोरनावबा माबा माबि दङ दाबो लांजायाखै पलिसि गैया पलिसि एमएलए मानो जाखो मन्थ्रिया मानो जाखो नङा होमबा मन्थ्रिया मानो जाखो नों मानो एमएलए जाखो नोंनि समस्तियाव 1996 बेसेबांबा गोबाव बोसोर जाबाय सात जाला बे मानसिफ्रा दब्रागाव बायदियाव दाबो थांनो हाया दुखुनांथाव नङा होमबा मानोलाय जोंनि सरकार बर'फोरनि सरकार जाबाय बियो दा बेफोर जिनिसफोरखौ नायनांगौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला चार्टार अफ डिमान्ड होदोंमोन 1987 आव जागायजेननाय आन्दोलनाव बाव एग्रिकालचार इउनिभार्सिटि नांगौ होननानै बुंदोंमोन प्रमिला रानीया एग्रिकालचार मन्थ्रि जाबाय बै सापर खाथियाव गावनि आखाइजों बाव गायसनना होबाय एग्रिकालचार कलेज क'क्राझारावथ' लाबोनोबो हायाखिसै बिटिसिआवबो लाबोनो हायाखिसै जों नायदों सासे लिडारमोन बड'फाजों समान थानाय लिडार बै समाव एग्रिकालचार इउनिभार्सिटि बिनानै आन्दोलन खालामदोंमोन गाव मन्थ्रि जाबाय गावनि आखाइजों दायो मालाय जायगायाव कलेज इउनिभार्सिटि गायसनना होदों जाफुंसारनाया अबावथो होमबालाय फरेस्ट मन्थ्रि जाबाय हादानाव हाया दाबो पाट्टा जायाखै WPTBC डिपार्टमेन्टनि मन्थ्रि जाबाय WPTBC डिपार्टमेन्ट आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट ज' जानानै हादाननि हाखौ पाट्टा खालामना होनांगौ मानोना WPTBC डिपार्टमेन्टआ जाबाय नडेल एजेन्सि दिनैसिम खालामनो हायाखै उनावथ' बोखारजाबाय बराक भेलिनि बिजेपिनि हरबाय परिमल शुक्ल बैद्यनो फरेस्टखौ चन्दननो होबाय WPT डिपार्टमेन्टखौ जेबो जायाखिसै समर ब्रह्म चौधुरीनि उनाव प्रमिला रानी ब्रह्मआनो नैथि मानसि जाया बर' मानसिया फरेस्ट डिपार्टमेन्टखौ मोनदोंमोन दायो हादानाव सात जाला हानि पाट्टा मोनाखै नालाय स्कुल कलेज लामा दालां बान्दो जेबो गैया जोंनि सिमायाबो लावगौमोन खनसेनो गहपुरसिम लाखाबानो जायोमोन होनदों जोंखौ मानोथो लाखाया मोनोबालाय नाथाय मास बादनिफ्राय नों गहपुरसिम सौहैनांगौबा मा गासिबो हादान जोबसो हादान एनक्रोचार रिकगनाइज फरेस्ट भिलेजबो जायाखै बिनिखायनो जों बै समाव बिराद जुजिदोंमोन आन्दोलन खालामदों जोङो
धेकियाजुलियाव खालामलाय, तेजपुराव खालामलाय, सारिदुवाराव खालामलाय, बिश्वनाथाव खालामलाय, गहपुराव खालामलाय, हानि पाट्टा जागुबा जागुबा आन्दलन खालामदोंमोन। गहपुराबो दाबो हादानसो, गोबाङानो हादान, पुराना गामियावबो दा पाट्टा मोनाखै। दायो मोननै जे एकर्ड जाबाय, बे मोननै एकर्डआव सरकारि गामिखौसो हिसाब खालामनाय जादों, सरकारि गामि, रेभिनिउ भिलेज। एबारबो सरकारा बुंदोंमोन थांनाय बिटिसि सुक्तियाव थालांनाय जि गामि दंबावो आद्रा गामि, बे आद्रा गामिफोरखौल' जों सोसनगोन, फरेस्टखौ जों सोसननो हानाय नङा। जों बुंदों बिदि जाया। नोंसोर जुदि जोंनो रायजोखौबो होआबा, सिमा लावाबा जों बे एकर्डखौ खालामा। सिमाया जेरैखि जाया लावनांगोन। बाय सरकारि गामि बायदिसिना फरेस्ट गामिजों खोथा गैया। जोंनो ट्राइबेल ओनसोल नांगौ, जोंनि ट्राइबेल हालामखौ जोंनो नांगोन। आरो सरकारजों सावरायनाय जादों। बिसोर जोंनाव सोंदों नोंसिना जुदि साहा बागानखौबो नोंसिनि हिसाबाव लायाखैबा, हारसा गामि नन ट्राइबेलखौबो लायाखैबा, खालि बर' गामिया खालि ट्राइबेल गामिखौल' लादोंबा, होमबा सिमा लावनायाव आपत्ति गैया होननानै बुंनायखायसो बे एकर्डआव जों एबसुनिफ्राय मानगोनां प्रमद बर' आरो आं जों सानैया एबसुनिफ्राय सागान होदों। नङाबा जों सागान होनाय नङामोन सिमा लावामोनब्ला। दा बेनि थाखाय गोबां बुंदों बिथांमोना, जेरै बुङो एरै जायो। नङा, जों नायजोबनांगौ। दिनै मोनसे पार्टिया बिसायख'थि थानायखाय बिजेपिया होनदों जोङो जुदि खनसेनो खालामोबा जोंहा फैगौ थांनाय बोसोराव जानाय खालमासि आसामाव जि इलेक्सन जागोन, बे इलेक्सनाव जोंनि पार्टिया लस जानो हागौ। जेब्लासिमनाखि समस्तिफोरखौ गोदानै दाफामफिननाय जानाय नङा, रिअर्गानाइज खालामनाय नङा, अब्ला जोंनि दलनि थाखाय खैफोद जानो हागौ। जुदि जों खनसेनो गहपुरसिम नोंथांमोननो होखायोबा हारसा मानसिया जोंनो भट होनाय नङा। मानोना जों समस्तिखौबो जों दाफामनानै लानो बोसोरसेयाव जों हाया। 2026आवसो आसामाव गोदानै समस्ति दाफामनायनि खामानिया जागोन। दा बिथांमोना बुंदों 6 सिडुलाव मोनसे प्रभिजन दङ, मोनसे नेम दङ। स्टेटनि गभर्नरा मोनसे कमिसन दानो हायो आरो बे कमिसनानो सिमा लावनाय आरो सिमा सुंहोनाय बा दाजाब दानख' खालामनायनि खामानिखौ मावनो हायो। आरो बे लेखायनो कमिसन दानाय जाबाय, कमिसनाव सोद्रोमा लाबाय, सरकारा आरो जों लुबैनाय बायदि सोद्रोमा जाबाय। बाव नांगोल जुंगाल रावनिबो बाहाय सोद्रोमा गैया, सोरबा हारसाफोर लुबैनायनि बायदि सोद्रोमा गैया। सरकार आरो जोंनि मानसिफोरनि जों लानानै बे कमिसनखौ दानाय जादों। कमिसना आर'जलाइखौ नाजावबाय, जोंनि बर' गामिफ्रा हैबाय, बर'फोरजों थानो लुबैनाय कार्बिफ्राबो होबाय, बर'फोरजों थानो लुबैनाय सान्थालफ्राबो हैदों, बर'फोरजों थानो लुबैनाय नेपालिफ्राबो हैदों। बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव जेरै जों मावनांगौ जों बिदि मावै मावै दायो एप्लिकेसन दरखास्तफोरखौ कमिसननो होहोदों। दाख्लै मावफुबाय थानायाव बिटिसि इलेक्सन जालायबाय, बिपिएफआ जि बायदिसिना होबाय, खोलानि गामिया दानजाजोबगोन, बाथिपारायाबो थांसिगोन होननानै जा प्रसार खालामदों। बाथिपारायाबो एथ' जाम्बा नामा जों, नङा होमबा? एबसुआ जे गामिनिफ्राय सुजित नार्जारी थैबाय, जे गामियाव सुजित नार्जारी थम दङ, बे बाथिपारायाबो दानजागोन होनोबा बोरै जालायखो? ओरै तुलसिबिल, आमिन खाता, तुलसिबिल गासिबो थांजोबगोन होननानै बिपिएफआ जा फोसावबाय आरो बेखौनो जोंनि मानसिफ्रा नंगौ सानदों। प्रमद बर'आ बिदि खालाममारसिगोन नामाब्रा, एबसुआ बिदि खालाममारसिगोन नामा? जायाखैलै, बिसिनाबो इनाय जाबाय बायदिसिना। जों होनदोंमोन बे समाव, मानसिफ्रा जोंनो खिन्थादोंमोन 80% बर'नि भट मोनगोन होननानै, खिन्थु मोनाखै थांनाय इलेक्सनाव। मानसिफ्रा हयथ' सानदों जायाखैलै बिसिनाबो, बर' गामिखौ बोरै दाननांगौ, मानो जों सापर्ट खालामनो बायदिसिना बुंदों। इलेक्सनाव बिदि बुंखायो, हानजाखौ, बेरेखा हानजाखौ बायदिसिना बुङो। जुदि बुंनायबा प्रमद बर'आ बिराद मोजां एकर्ड खालामबाय, एबसुआ बिराद मोजां एकर्ड खालामबाय, एनडिपिआ बिराद मोजां एकर्ड खालामबाय होननानै जुदि बिपिएफआ गावसिनि खुगाजों बुङोबा सोर बिपिएफ खालामनो? रावबो खालामनाय नङाना, बयबोथ' फैजोबगोन ना। दा बेखायनो जोंनि बाथ्राफोरखौ मोजाङै जों बुजिजानो लुबैयो। एबसुआ मोनसे जातीय संगठन आरो मा मावगोन? जातिनि लाबनि थाखाय मावगोन। दिनै बे एबसुनिफ्राय फैनाय प्रमद बर'आ, एनडिपि खालामनानै फैनाय गबिन्द बसुमतारिया, एनडिपिएस खालामनानै फैनाय पि फेरेंगा रन्जित बसुमतारिया हारिजों लोगोसे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव थानाय गासिबो मानसिफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावनो थाखाय दिनै पार्टिफ्राव हाबदों। आंबो बावाखै, मास मोनसे सिगां पार्टियाव जइन खालामदों। एकर्ड जाबाय, एबसुनिफ्राय ओंखारबाय। मोनसे एकर्ड खालामनानै आंबो थानो हाया, आंबो ओंखारबाय। सम जानाय लोगो लोगो कनफारेन्स जाबाय नालाय गबाय।
पार्टियाव आंनो जायगा होदों फैनांगौ नोंबो पार्टियाव थानांगौ आरो एमएलए गेलेनानै आद्रा थाबावनाय जि दफाफोर दङ जे दफाफ्रा मावफुंजायाखै बेखौ मावनो थाखाय नोंबो खामानि मावफैनांगौ आरो बे लेखायै आंबो पार्टियाव जइन खालामदों दिनै जोंनि बे नै दाननि जि सरकार बे सरकारा मा मावखो थांनाय बिसायख'थियाव जों मा बुङामोन मावफुंनो हादोंना हायाखै मानसिफ्रा बोसोरबानि हिसाब होयो 2 बोसोरनि हिसाब होयो नाथाय जोङो दान मोननैनि हिसाब होदों रायजो राजाफोरनो आरो नोंथांमोना दा मोनगोन आखायाव सेंग्राफोरखौ राननो थाखाय आं खावलायगोन दाहाय लाबोफादोंबा होनांगौ जोंनि जे मास मोननैनि जे सरकार बे मास मोननैनि सरकारा मा मावदों दहाय बुंदों हास्लाबाखै जोङो बिसिडिसि एपइन्टमेन्ट होबाय सानब्रै सानबानि उनावनो इलेक्शन तारिखआ फोसावबाय जायनि थाखाय मडेल कोड अफ कन्डाक्ट थानायखाय जों माखासे खामानि मावफुंनो हायाखै दा सेथियाव जों नायोबा नुगोन अनलाइन अजद दैखांग्राफोरनि सुबुंथाय पोर्टेल आरो बेसेन नाङै जानबुं नम्बर होदों जाहाथे सरकारजों जगाजग लानो हायो सा 2160 फोरोंगिरिफ्रा सरकारि नेमखान्थि बायदियै थिसनलाय मोनबाय इलेक्शननि सिगां मास मोनसे मोननै सिगाङाव बायथ' थानोबो हागौ बा न'खरनि मानसि थानो हागौ जायफ्रा टेट होनानै पास जाखानानै टेट मास्टार जादोंमोन नङा होमबा रेगुलार जानो थाखाय 1 लाख 2 लाख 3 लाख होनानै साख्रि लानो गोनां जादों टेटनिफ्राय रेगुलार जानो थाखाय बिपिएफ सरकारनि आमोलाव जोंनि नैबे सरकारनि आमोलाव सा 2160 फोरोंगिरिफ्रा दाख्लै थाइसेबो थाखा होनाङा जासे बिथांमोना दाख्लै साख्रि मोनदों जेरै इलेक्शनाव जों बुंदोंमोन जोंनि पार्टिया थाइसेबो थाखा लायाजासे साख्रि होगोन दाख्लै 2160 जन मानसिफोरनो दाख्लै साख्रि होनाय जाबाय बिटिआरआव गासै 5744 न'खरफोरनो हा पाट्टा राननानै होनाय जादों हा पाट्टा 5000 नि बारा 5744 था न'खरनो हानि पाट्टा होनाय जाबाय 11,500 आरोबाव हानि पाट्टा रेडि जानानै दङ नैबे बिसायख'थि जोबनाय लोगो 11,500 मानसिफ्रा आरोबाव हानि पाट्टा मोनगोन सरकारनि गुडविल मिशननि गेजेरजों 700 किल'मिटार नि बारा लामाखौ अन्थाइ फाक्का खालामफिननो थाखाय जोंनि सरकारा दाख्लै फोसावबाय आरो जायगा दा एसे मावगासिनो दङ गुडविल मिशननि गेजेरजों 700 किल'मिटार माने लामाखौ मावगासिनो दं क'क्राझारखौ सिटी अफ पिस होननानै फोसावदों केलकाताखौ सिटी अफ जय होननानै बुंदों सोरखौबा माबा पिंक सिटी होनदों माबा नाम दोनदों जोंनिखौबो गोजोननि नोगोरमा होननानै फोसावदों क'क्राझार होनबा गियो नङा होमबा क'क्राझार होनबा मानसिफ्रा गियो बा क'क्राझाराव बोरै थायो बोरै थाङो मालाय जाथिफ्रा गोजानना दा ओंखायनो जोंनि सरकार जानाय लोगो जोंनि सिबा क'क्राझारखौ गोजोननि नोगोरमा होननानै फोसावदों फैजायो नङा होमबा आरो फैहोनायनि थाखाय दा बाहाय हाबाफारि लागोन नाम दोनबाथ' जायाना नङा होमबा नामजों लोगोसे खामानि मावनांगोन दायो क'क्राझारखौ बेबायदि फोसावनाय जाबाय एनडिबि फोरनो गाव सुंथानाय साफायाव 4 लाख रां अनसुंथाइ गथायबाय गासिबो मोनजोबाखै जायफ्रा लिस्ट स्र' जाबाय बेबायदि मानसिफ्रा दायो 4 लाख रां अनसुंथाइखौ मोनजेनबाय बे भारत सरकारनि आरो आसाम सरकारनिफ्राय बिथांमोना मोनबावगोन आरो माखासे मानसिफ्रा मोनाखै बिथांमोनाबो मोनगोन जायफोरना लिस्टआ थिग जायाखै स्पेशली एनडिबिएस बिथांमोना जोबथायाव फैबाय बिथांमोननि लिस्टआ दाबो थिग जायाखै पुलिस भेरिफिकेशन जाखांनायनि उनाव बिथांमोनाबो मोनगोन चिरां जिल्लानि खैला मैलायाव मिथिगौ नङा होमबा खैला मैला होमबा हौरै भुटानथिंजाय बे जायगायाव कलेज बायदिसिना गैया दा बावहाय गभर्नमेन्टनिफ्राय फोसावजानाय मडेल कलेजखौ चिरांनि खैला मैलायाव गायसननाय जाबाय बेसेबां खस्थ' हरै जायो नङा होमबा थांग्राफ्रा मिथिगोन बिटिआर गोरोबथा सान फालिथायनि मावथांखिफोर मुंख्लंफोरनि न'खरनो 5 लाख रां अनसुंथाइ होनाय जादों गासिबनोबो होजोबनो हायाखै नाथाय माखासेया मोनजेनगोरबाय उदालगुरिनि जि भैरबगावआव उदालगुरि पलिटेकनिक गायसननाय जाबाय खेराइसालि लुफुंनायनि थाखाय मावथांखि लादों क'क्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव पलिटेकनिक आरो भकेशनाल इन्स्टिट्यूशन लुफुंनायनि मावथांखिखौ लानाय जाबाय क'क्राझाराव कालचारेल कमप्लेक्स काम सेन्टार फर एक्सेलेन्स लुफुंनो थाखाय मावथांखि लानाय जादों
बै दतमा बाथाबारियाव बेखौ रायजोफ्रा हा हगारबाय दा बावहाय बियो बे कालचारेल कमप्लेक्स काम सेन्टार फर एक्सेलेन्सआ जागोन बाथाबारिनि बे लांदां हायाव जेराव ब्रजेन सारखौ बावहाय सावनाय जादों बे खाथि खाला जेसेबां गुवार लांदां हा नुदों बावहाय बे फसंथाना जासिगोन दाख्लैफोर हा हु थिक खालामस्रबनो हायैयाव जायाखै दा बेखौ रायजोआ होबाय दा बावहाय बेफोरो जागोन माखासे फसंथाना थाब जानो हायैया हा हु थिक खालामनो हायैयाव जायाखै क'क्राझार जिल्लानि गसाइगाव बड'लेण्ड इन्स्टिट्युट अफ रुरेल डेभेलपमेन्ट लुफुंनो थाखाय मावथांखि लानाय जादों बाक्सा जिल्लानि कुमारिघाटायाव बाथौ हिरिम्बाफुरि लुफुंनायनि मावथांखि लानाय जाबाय बाक्सा जिल्लानि तामुलपुराव मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल गायसननायनि मावथांखि लानाय जाबाय बेफोरखौ दायो गायसननो थाखाय सब रेडि जानानै दङ हा बुरजा बुरजा नांगौ मोनसे मोनसे सरकारि फसंथान जानो थाखाय दाख्लै अमित शाह फैबा माखासेखौ खालामनो थाखाय थिक खालामदोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव बरमायाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानांगौमोन हा नागिरदों बरमा खाथियाव बिराद बुरजा हा गैया मात्र बिसोरो रायजो राजाफ्रा खिन्थाना फैबाय जेराव जागोन 300 बिगाल' हा होनो हादों दा सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानो थाखाय 1500 बिगा हा नांगौ 1500 गामि दरनै दरथाम जागोन 1500 बा नङा होमबा 1500 बिगा दा बे जायगायाव 300ल' होनो हादों माखासेया नों आं साननाय बायदि जाया लुबानो जासै नङा होमबा खालामबानो जासै जों सानो नङा होमबा खालामगोन दा मोनसे मोनसे फसंथान जानोबा बिराद बुरजा बुरजा हा नांगौ दा जोंना हजों नङा होमबा देबरगाव इउनिभार्सिटि जाबाय बालागाव नङा होमबा जायगायानो गैया फिसा जायगायाव आगोलनि सिबा होनानै लाबाय दा हस्टेला बाहा जागोन ओइ हालदैबारि होननायाव दा हस्टेल लुगासिनो दं बेसेबां गोजान मोजां नुनाय नंला नङा होमबा इउनिभार्सिटिया नैबाव थाबाय हस्टेला बै हालदैबारि गामियाव मा होनो प्रफेसार कलनिया बै हालदैबारिजों नांजाबनाय मोनसोरगावआव बिदि जाहैसिगोन मा मोजां नुनो सिआइटिया थाबाय नै थिनालि खाथियाव दा आरो सिआइटिनि एमटेकआ आरो नांबावगौ बा नांगौ दा हलथुगाव लांलायबाय बै फरेस्ट जायगायाव साफा दाफासो जागासिनो दं नङा होमबा बारा मोजां नुनाय नङा दा फिसा जायगायाव आरो होनानै लाबाय मेडिकेल कलेज नार्सिं इसेल' जायगा बेसे बैसे उसुङाव मा जागोन गौरां दै दङ गौरां दै फासय जालाबो मालाबो दा गावनि जायगायाव होजोबनानै लानाय बायदि आगोलनि सिबा खालामदों दा मोजां नुनाय नङा बेफोरो दा ओंखायनो मोनसे गाइडलाइन दंखायो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानोबा बेसेबां नांगौ 1500 बिगा हा नांगौ नागिरनांगोन टाउन खाथियाव जाया एसे गोजानावबाबो जागोन खालामनांगौ दा बिदिनि थाखाय जों एकर्डआव थानायब्लाबो दाख्लै अमित शाहनि आखाइजों सेन्ट्रेलनि माखासे प्रजेक्टखौ जों गायसन होनो सानदोंमोनब्लाबो दायो बेफोरबो जायाखै सेन्टार फर एक्सेलेन्स बा जानांगौमोन दतमायाव जानांगौमोन दतमा होननानै लिरखाथारनाय दङ जों नागिरबाय दतमायाव हायानो गैया मा खालामगोन हरै थांदों एग्रिकालचारनि एसे दङ आरो खाथियाव मा दङ लेप्रसिनि एसे हा दङ खाथियाव सोरनि दङ हस्पिटालनि हा दङ मोनथाम डिपार्टमेन्टनि हा दतमायाव लानांगौबा आरो बिनिफ्राय जायगा गैला दा डिपार्टमेन्टनि खामानिखौ सोर अफिसारा लिरना हरगोन जोंनि डिपार्टमेन्टनि हा दं होजोबनोसै जोंनि डिपार्टमेन्टनि हा दं होनसै होननो हागोन नामा सोरबा अफिसारा हायाखै जायनि थाखाय जोङो रायलायफिननानै बाथाबारिनि गामिनि मानसिफोरजों रायलायनानै दे बिदि जुदि फसंथान जायोबा बे बाथाबारि गामि लामा सेरनि बे हा जेराव दैब' जानानै थादों बेखौ बिसोरो दा होबाय दा हाया जोंना नामजारि बायदिसिना बै फसंथान नामाव जायोबा खामानिफ्रा मावनाय जागोन दा बिनि थाखाय एसे एसे लेट जायो गैयालै जाया ओरैनोल' लिरनाय दं होनगोन नङा होमबा होनगासिनो दं बिपिएफआ खिन्थु प्रेक्टिकेल खोथाया जाहैबाय मा मोनसे फसंथान जानांगौब्ला बेनो हा नांगौ थोजासे हा नांगौ आरो बे हाखौ बै फसंथाननि नामाव लिरनानै होयोबासो बिसोरबो खामानि मावनो हायो नङाबा बेहाय बेले बेजे जायो जायनि थाखाय बेफोरखौ खालामथ'नो हानाय जायाखै दा जोंनि सरकारनिफ्राय माखासे स्किमफोर बाहाय फोसावदों माखौबा बर'नि नाम दोनदों माखौबा बयनिबो थाखाय समानै जाहाथे बुजिलायनायनि थाखाय नामखौ दोननाय जादों बड'लेण्ड स्वनियोजन योजना गासै 100 खान इ रिक्सा होदों दाख्लै नुदों नङा होमबा नोंथांमोना रानजेननाय जाबाय 100टा बेटारिनि इ रिक्सा गरिब मानसिफोरनो सेंग्राफोर जायफ्रा गरिब थांनानै थानायनि राहा खालामनानै लानो हायाखै बेबायदि मानसिफोरनो 100 खान इ रिक्सा दाख्लै होग्रोनाय जाबाय सेल्फ हेल्प ग्रुप 400टा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो गंसे गंसे अमा दोनग्रा न' आरो माबा अमा फिसा राननानै होनाय जाखांबाय
बहा मोनदों जों मिथिथ'वाखै खिन्थु जाबाय 120टा बाय'फक फिसारि खालामनानै होनायनि राहा खालामनाय जाबाय गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनानै फैफिननाय 2500 खामानि मावग्रा सुबुंफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय जाबाय जायफ्रा बेंगालर माबा माबियाव थाहैयाखैमोन होनबा दा कर'ना जानानै जायफ्रा फैफिनबाय थांफिननोबो हाया मानो हाया बेबायदि मानसिफोर जायफ्रा नाम गथायदों बेबायदि 2500 मानसिफोरनो राङारि अनसुंथाइ होदों बड'लेण्ड अनसाय योजना बर'नि नाम दोनदों बड'लेण्ड अनसाय योजना क'क्राझार आरो उदालगुरि जिल्लानि दाङाबाजियाव बोलि जानांनाय गं 400 नखरफोरनो खेबसेनि थाखाय राङारि अनसुंथाइ होनाय हाबाफारिखौ लानाय जाबाय बड'लेण्ड आत्मनिर्भर योजना 420 VCDCफोरनो गं 400 मासि एबा सियारफोर राननानै होनायनि राहा लादों बड'लेण्ड जुब बिकास योजना लाइमोनफोर फरायसालिमा आरो मुलुग सोलोंसालिनि फरायसाफोरनो गासै 10,000 जरा गेलेमुवारि जुथा राननानै होदों बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानि खामानि मोनै ST लाइमोनफोरखौ बेसेन नाङै फ्रि गारि सालायनाय आरो दाजेमारि फाहामथाय आदब जौगाथाय फोरोंथाय होनाय जाबाय होगासिनो दङ बड'लेण्ड रान्धनि ज्योति योजना उज्ज्वला मोनगिरिफोरनो थाखाय गं 25,000 नखरफोरनो प्रेसार कुकार होनाय हाबाफारिखौ मावफुंबाय मोननाय दंना गैया प्रेसार कुकार मोनथ'वाखै हास्लाबाखैनो जोंना ब्लगा लिस्ट जाखाबाय नङा मोनगोन दाख्लै थारिख फोसावबाय नालाय दा होनदों जोंना ब्लगना जाखाबाय दा इलेक्सन नालाय राननो हायाखै सोरनिबा न'आव दंथ'यो खोमा नङा होमबा जोंनि चेयारमेनफोरनाव सोरनावबा मोनगोन दा राननो मोना इलेक्सनाव नियमखौ जोंना मानियो बिसोरसो मानियामोन नङा होमबा दा जोंना नियमखौ मानिदों गासै गं 420 VCDCफोरनाव 20 वाट्सनि सलार लाइट गायसननाय जाबाय बड'लेण्ड फोनांजाब बिखान्थि गासै 967 गामि बोराय माने गावबुरा आरो बिअफोरनो फोनांजाब राहा मोजां जानायनि थाखाय माने गामिनि गावबुरा आरो BDPफ्रा मबाइल मोनगोन मबाइल सरकारजों जगाजग जानांगौ गामियाव माबा मोनसे घटना जायोबा पुलिसनो फन हरनांगौ नङा होमबा BCDC BDPफ्रा गावबुराफ्रा सरकारि गावनि गावबुराफ्रा बिनि थाखाय जोंनि सरकारा गामिनि गावबुरा BDP सेक्रेटारिफोरनो दायो मबाइल होगोन बिराद खुसि जादों दाख्लै गावबुराफ्रा गावबुराफोरनि मिथिं जाखांबायना दाख्लै खनसे बायदि बायदि योजनाफोर NRLMनि जाय मोन 4,200 4,200 सेल्फ हेल्प ग्रुपनो 50,000 राङारि अनसुंथाइ आरो BTCनिफ्राय 400 सेल्फ हेल्प ग्रुपनो 3,000 राङारि अनसुंथाइ होनाय बे गासिबो जाजोब्बाय 30,000 राङारि अनसुंथाइ होनाय बेफोर जाजोब्बाय माने इलेक्सनल' बायनांगौ होमबा मोनगोन दा राननो मोना थाखो 1 निफ्राय थाखो 8 सिम गासैबो फरायसाफोरनो बेग आरो थाखो 9 आरो थाखो 10 नि BPL फरायसाफोरनो साइकेल होनाय जाबाय तितागुरियाव रानदों दाख्लै तितागुरि हाइ स्कुलाव रानजेनग्रोदों जोंबो थाफादों जोंनि जायगानि स्कुल नालाय जोंबो थाफानो मोनदों सिपजों बाहाय रानग्रोनाय जाबाय दस्रायावबो रानगोन स्किमाथ' गंसे स्कुलनिल' जायाना नङा होमबा हाखु दाखु जाबाय दाख्लै थारिख फोसावनायखाय बिनि एसे सिगां ओंखायनो जों मिथिखाबाय 26 बेलासियाव होगोनबा बिनि एसे सिगां सानसे सिगां गंसे स्कुलाव जों राननानै देखायग्रोदों जोंनि सरकारा बिदि होसिगोन गोरिब BPL न'खरनो साइकेल आरो बेग बिदि होनाय जागोन गासिबो फरायसायानो बेगखौ मोनगोन बे स्किमा दाख्लै जागायजेनबाय दा बेबायदि जोंनि 6 मासाव दंबावो आरो आं फरायला सम थोला दस्रा जायगायाव मिथिं दङ हारसाफ्रा लेंहरगासिनो दहायनिफ्रायनो हारसा जायगायाव जों बांसिन हाबनांगौ नङा होमबा बिनिखायनो आं बर'फोरखौ खावलायनो लुबैदों जोंहाथ' बयबो मोनसे थांखि थाबाय बुजिलायनांगौ नङा होमबा सोलायनाय मोनसे सरकार लाबोबाय जोंनि आद्रा थानाय खामानिखौ जों मावफुंनांगौ बिटिआर एकर्डआव मा दं बेखौ जों मावफुंनानै लानांगौ बाखि हारसा मानसिफ्रा केन्डिडेट लुबैयो फैथारनांगौ आरो आं आफसुसो मावदों आगोल बर' गामियावसो बेरायदों बर'फ्रा नुखाबाय सिनायखाबाय बा जों एखेलगे खामानि मावगासिनो दं नाथाय हारसा जायगायाव जों थाङाखैमोन माने आं एबसुबा हारसा जायगायाव मा खामानि दं नङा होमबा थांनाय मासावसो आं पार्टियाव हाबदों नालाय
दा बिसोर हारसाफ्रा बांसिन गावसिनि गामिफ्राव थांजानो बायदिसिनाखौ लुबैबाय थादों। एबार हले जों देरहाथारगोन बे रोखा। दतमा समस्तियाव दाखालि बिजेपिआबो भट मोनदोंमोन नङा होमबा? बिजेपि गेलेदोंमोन ना दतमायाव, सालाकाथियाव बिजेपि गेलेदोंमोन, फकिराग्रामाव बिजेपि देरहानानै दङ। बेखौ गासिखौबो दाजाबजोबनानै मात्र 6000ल' भट बारा बिपिएफआ जोंनिफ्राय बारा जानानै दं रायजोफोर, 6000ल'। दा दाख्लै 11 तारिखआव आं पार्टियाव हाबनाया खालिनो 2000 जन मानसिफ्रा जोंनि हजों आं जोंनि जायगायाव हाबदों खांख्लाबादा होननाय जायगायाव। दा बावहाय आंजों लोगोसे 2000 मानसिफोर जोंनि नैबे सानजा क'क्राझारनि मानसिफ्रा हाबखादों। आरो नोंथांमोना आंनि फेसबुकखौ नायोबा, लरेन्स इस्लारि होननाय फेसबुकखौ नायोबा सानफ्रोमबो जइन जानाय नोंथांमोना नुगासिनो दङ। सासे सानैल' नङा, दिनै गामिनि बायखायसो एसेल' जादों। दा लोब लोब मानसिफोर हाबगासिनो दङ। टाउननिखौ नायोबा नोंसोर नुगोन क'क्राझाराव जेसेबां बाङालिफोर मानसिफोर दं दा इउपिपिएलआव हाबगासिनो दं। ओरैनो बिसोर बिजेपिखौ मोजां मोनो, बिजेपिआ जोंजोंसो दं नालाय, दा बिसोर जोंजों हाबगासिनो दं। क'क्राझाराव गाबोन जोबसिगोन 7 नाम्बार वार्डआव गाबोन कमिटि जायोबानो 10टा वार्डआव जोंहा इउपिपिएल दं। आगोल बिदि गैयामोन। टाउनाव मोनसेल' कमिटि थायोमोन आगोल। दा टाउनाव जेसेबां वार्ड दङ गासैयावबो इउपिपिएल कमिटि जाजोब्बाय। मानोना टाउननि जे मिउनिसिपालिटि जे बोर्ड दङ बिनि चेयारमेना प्रतिभा ब्रह्म जोंनि हान्जानि। बेवहाय बनरगाव समस्ति गोग्लैयो, देबोरगाव समस्ति गोग्लैयो, बावखुंग्रि समस्ति गोग्लैयो, सालाकाथि समस्ति गोग्लैयो। बे समस्तियाव बिपिएफआ देरहादोंब्लाबो बिस्रा जेबो खामानि गैया। जोंसो बानायगोन आरो जों बानायबाय। दायो वार्ड कमिशनाराबो जोंनि जोब, मेम्बारफ्राबो जोंनि जोब। ओंखायनो दिनै गुबुन हारिनि मानसिफ्रा सालाखिनखाय बिसोरो मिथिदों जायजों सरकारजों बिसोरजोंसो थानांगोन। मानोना बिटिसिआव बे काउन्सिलाव बेरेखा हान्जाफ्रा जेबो मावनो हाया। गथ' गथायनि साख्रि बाख्रि नांगौबा, सेल्फ हेल्प ग्रुपनि स्किम बायदिसिना नांगौबा, लामा दालां बान्दो नांगौबा सरकारजों थायाबा सोरजों थानो? दा बे बाथ्राखौ गुबुनफ्रा बांसिन मिथिगौ। जोंना आगोल आन्दलन थानायखाय मोनलागि दामोन जों आन्दलनजों थाफागोन। जोंनि बर' रायजो राजाफ्रा थादों आन्दलन थाखाय। मालायाथ' आन्दलननि खोथा गैयाना। ओंखायनो बिसोरो मोजांबाबो गाज्रिबाबो जों बिपिएफजों सरकारजों थागोन होननानै बिसोर थाजोब्बाय। दायो सरकारा उल्था जाबाय, जाय सरकार बेजोंनो थागोन। ओंखायनो दायो जेरावबो सोलायनाय फैगासिनो दं। सानजा क'क्राझाराव मोनसेबो बेबायदि संगठन गैला हारसाफोरनि, गुबुन हारिनि, जायफ्रा जोंखौ मदद खालामै, जायफ्रा जोंखौ जोंजों रायलाय बिदि दल आरो संगठन गैया। गोबां भटआव जों नैबे सानजा क'क्राझाराव देरहागोन। नोंथांमोनखौबो आं खावलायबाय, गामियावबो जोंहा जेन' भट नस्थ' जाया बेखिनिखौ खावलायबाय। बयनोबो आंनि खुलुमनाय सिबिनाय बावहरनानै आङो आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय। आरो लोगोसे